माने आं बेखौहाय जेनथेनब्लाबो दानगिदिङाब्लाबो फोरानसिगोन आरोखि जुदि सोरबा गरसे गरनै बायनानै लांनानैहाय लाब जानो लुबैदोंब्ला नायफैदो बायफैदो सामफ्रामबो ब्लग लाबोबाय थानो सानदोंमोन दिनैसो फिन फैफिननो हालायबाय रायजोफोर ओरैबायदि बेस्थ' हिनजाव गोनांना सिंगेल लाइफ नङा गथ' गथाय दं स्कुलाव दोनलांनांगौ गथ' गथायखौ जाहोनायनि नागिरनांगौ हारे बाहाय दा नैबे चेनेलावहाय दिनैनि बे बेलारोम समावहाय नोंथांमोन बयखौबो बरायना लाग्रोनाय जालायबाय दिनैहाय सुंद'ब्लाबो मोनसे ब्लग लानानै फैलायबाय आं रायजोफोर न'आथ' एकदमबारे सुनसान जानानै दंखायोलाय रायजोफोर रावबो गैया खालि नै ओरैजाय दाउसिन गाबनायल' खोनागासिनो दङ आरोखि फिसाजो ओमफ्राय फिसाला ओमफ्राय बिमा फिसालाखौहाय टिउसनावहाय दोनलांदों बिनिखायनो खालि आरोखि मानसिफ्राथ' साब्रैल'खा नालाय एकदमबारे स्मल फेमिलि आरो साखाथि फाखाथियाव खुनु रावनिबो न' गैया बिनिखायनो माने दरसि जायो आरोखि ओमफ्राय नैबेखौहाय हिन्जावहा रायगासिनो दङ नैबेवहाय वाइफाइ गायदों नालाय वाइफाइआ नैबे कारेन्ट बल गायनायनिफ्रायसो हाइसिन जानानै दं आरोखि बिनिखायनो रायगासिनो दङ वाइफाइआ समावहाय एसे स्ल' जायो होमब्लाबो नायजायो आरोखि भिडिअफोरा नायजायो ओमफ्राय माबा माबि आपल'ड होनायाव एसे स्ल' जायो बिनिफ्राय गाबोनफोरसो फोजोबनायसै सानबाय आरोखि आं ओमफ्राय बेलासि समावहाय दुब्लिबारियाव समायना जायगाफोरावहाय जिरायनोबो बिराद मोजां मोनोना दा जों जेब्ला फेमिलि ज' थायो अब्ला जों जिरायसालिखौबो आङो सुंद'यै देखायनोसै प्लास बेजों लोगोसे बागाना बेसेबांसिम रानख्रावनानै दङ बेखौहाय एसेब्लाबो नायहैनोसै जमायैनो इन्ट्रेस्टेड दङब्ला भिडिअखौ जोबजासे नायलाङोब्ला जाबाय लोगोसे चेनेलाव गोदानैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो आरो शेयारबो खालामना होदो चेलाव लोगोसे रायजोफोर नैबे थांबाय थानायावनो आङो नोंथांमोनाव सोंथिबो खालामनो सानदों नोंथांमोना एकदमबारे सुनसान साइलेन्ट जायगायाव थानो मोजां मोनो ना थाय थाय न'आव थानो मोजां मोनो कमेन्ट बक्सआव फोरमायहरोब्लानो जाबाय आङो साइलेन्ट जायगायावहाय थाबाय थानायखायनो माने साउन्ड पलिउसनखौ आं बारा इसेबां हाया आरोखि एकदमबारे फुरा साउन्ड पलिउसन जायोब्ला खर'फ्रानो हें जानाय बायदि जायो बावलाबायनाय बायदि जायो माबा माबि बावबोदलाबायो बेबायदि जायो आरोखि माने जेब्लायबो आङो जेब्ला न'आव थायो अब्ला साउन्ड पलिउसन फ्रि जायगायाव थायो नालाय बेनिखायनो साउन्ड पलिउसनाव आं मालाबाबो बांद्राय गोबाव थिखिनो हाया आरोखि दसेनो एरायनो गोनां जायो नैबे बेलारोम समावहाय नायदो नै जोंनि जिरायसालिखौ जोङो फेमिलि सम सम जिरायफैयो खिन्थु बिराद गोबावसै आरोखि नैबे जायगायावहाय जिरायनो मोनैया आंबो न'आव थानाय जाया सानफ्रामबो माबा मोनसे मावनांगौ जायो बबेयावबा थांनांगौ जायो बिनि थाखायनो न'आव थानो मोना बेनिखायनो फेमिलिजों बेफोरबायदि आराम जायगाफोरावहाय टाइम स्पेन्ड खालामनो मोनैया बिराद गोबावसै आरोखि खिन्थु जिरायसालि बेफ्रावहाय जिरायनानै गथ'फोरखौ गेलेहोनो जोंनि थाखाय बिसिबां मोजां माने बेवहाय खुनु साउन्ड पलिउसन गैया आरो गुबुन गुबुन पलिउसनबो गैया खालि साउन्ड पलिउसनखौ बेखौल' मोनगोन जे नेचारेल मिथिंगानि समायनाय बार फैनायजों एसे आवाज होनाय ओमफ्राय दाउसिन दाउलानि गाबनाय बेखौल' मोनगोन आरोखि खाथियाव ना ट्रेनानो दं ना एयारपर्टआनो दं ना गारि मटर पिच रडआनो दङ माने खाथियावहाय खुनु पिच रड गेदेर गैया आरोखि बेनिखायनो एकदमबारे साइलेन्ट जायो बेनिखायनो नै बेफोरबायदि जायगायावहाय थानो बिराद मोजां मोनो आरोखि आं गुबुनफोरनि थाखायसो माबायदि बुंनो हाला ओमफ्राय लोगोसे नैबेवहाय मानिमुनि नुदोंना सोरबा मारै होनो जोंनिया नैबे लाफा बायदि नुनायखौ मानिमुनि होनना बुङो आरोखि बेखौबो बुरैया आंना खनब्रैसो खानानै जाहोबाय आरोखि खारलुबाय थाफैयो आरोखि फिसाजोजों हिन्जावजों ओमफ्राय रायजोफोर गयफ्रा खादोंना खायाखै बेखौ सोंदों आङो नै बैनिफ्राय लाना ओरै नैबेसिम गुदि बेदाखौ खाजोब्बाय आरोखि बिजौ दंबावो बे बिजौखौ उनावहाय खानो मोनबावगोन आरोखि ओमफ्राय गयनि दामा बेसेबां थांखो बेखौबो नोंथांमोना खोन्थाहरदो जोंनिथिं दासिमावहाय खानानै लांनायनिब्ला बेफारिफ्रा खानानै लांनायनिब्ला 4600 मोनो आरोखि 4600 ओमफ्राय नों जुदि खाना हरोब्ला 4800सिम थांनानै दं आरोखि ओमफ्राय नोंथांमोननिजों बेसेबां थांखो बेखौ खोन्थादो खिन्थु नैबे जोंनि साइडनिखौल' बुंदों दै जोंना नैबे चिराङावहाय मोननै स्टाइल दङ गया ओरैजाय देवस्रि दादगारि बागमारा हरै लालाय बिथिनि आमथेखा बिनि गयनि दामा बांसिन आरोखि हरैहाय 5000नि एबाब थांबाय जानांगौ 5500 बेफोरबायदि थांबाय जानो हागौ खिन्थु बिसिनिफ्राय जोंनिया एसेब्लाबो ल' जायो आरोखि खारन मारैनि थाखाय होनोब्ला
हरैनि गया बिगुरा गोबा गोबा जायो ओमफ्राय मोदोमा गिदिर जायो आरोखि माला बांसिन ओंखारो ओमफ्राय जोंनि नैबेयावनि गया एसेब्लाबो बिगुरा रोजा जायो आरोखि बिनि थाखायनो जोंनिया एसे दामा खम जायो दा खोन्थाहरदो रायजोफोर हायाथ' नांगौ बायदि राननानै दंजोबो नै दैबो सोफैनो मोनाखै अब्लाबो लेबुफोरा एसे एसे बिबार बारबाय नै किसुमान लेबुफोरा थैनोबो हासिगौ आरोखि नै बेफोरो रानज्रिंलांबाय नै माबा एम्फौफोर अरदोंदां माने बे साननैसोआवहाय न'आवबो थानाय जाया जोथोनबो लानो मोना बागानखौहाय नैबे सिजेनावहाय बांसिन जोथोन लानांगौ दे आरो खुहा खुयोबाथ' बिफाङा थैखायोखा बियो गेरेन्टिखा खुहा खुयोबा गय बिफाङा थैखायो प्लास बेजों लोगोसे खाथि खालानि न'नि बोरमाफोरा नासयजोबो नै बेबायदि गुदि गुदियाव अरस'जोबना होबाय बे फिथाइया खम जासिगोन आरोखि बे दालायखौ दानखाना होजोबनांसिगोन नैबे बोरमा जानायखौ बिलाइयानो थाया नै बेबायदि बोरमा जाना होयो दा नैबे साइडजोंहाय माबायदि कन्डिसन जानानै दं एसे नायहैनि हायाथ' एसेबां गाज्रि नङा नै रायजोफोर एसेब्लाबो मोजाङानो आरोखि हाया गयफ्रा रानाखै नै ओमफ्राय खार'ना जाहैबाय माखासे जिब जुनारफ्राबो नासयो गय बिफांखौहाय नायहरदो नै बेफोरो बोरमाफोर जाबाय नै बे देरग'नायाथ' देरग'नायसै आरोखि बेजोंथ' माने बै समावनो आं अनेक बार खोन्थाबाय माने बेयावहाय गया मानो लांदां लानसि जादों होनोब्ला बेवहाय एन्जर हाबफैदोंमोन बे एन्जरखौ दा होखारजोबनो हाबाय दा एबारावसो गायफिनसिगोन आरोखि गोदानै लेबुखौ जुदि नैबे टाइमावहाय दै सोनानै फिथाइ थायहोनो हायोमोनब्ला फनावहाय 250 थाखा मोनोमोन खिन्थु मा खालामनो आंबो थानाय जाया फिथाइया दिनैबो फानहरदों हिनजावा दहाय आं लेबु खानानै फानदों होनना बुंदों बेनिखायनो फिथाइया खमसै नै हाया बिराद रानज्रिंजोबनानै दंसै खिन्थु फिथाइया अब्लाबो थायदों नै बेबायदिनो बोरमाफ्रा अरस'जोबो नै बोरमा अरस'बाथाय बिफाङा गाज्रि जायो नै बेबायदि गाम्बारि बिफांखौ बायगोन ना बायाब्रा मानसिफ्रालाय बेयाबो 3 निफ्राय 4 फुटसिम जाबाय नै जुदि बेबायदि गाम्बारि बिफांखौ बायोब्ला सोरबा नुसनदोंब्ला बायफैदो नै बेबो गिदिरसिन माने आं बेखौहाय जेनथेनब्लाबो दानगिदिङाब्लाबो फोरानसिगोन आरोखि जुदि सोरबा गरसे गरनै बायनानै लांनानैहाय लाब जानो लुबैदोंब्ला नायफैदो बायफैदो लेबुआ नै दालाय दानखानांगौआ गोगोम दंसै देग्लाय एसे खलमबो होगोन आं बोरैबाब्ला खलम होनानै फाननो मोनो लेबुआबो जोंनिथिंथ' ट्रेन साइथिं फैसिगोन नालाय बे ट्रेन साइथिङाव ओरैबायदि मानसिफ्रा लेबु फुलि गायसावलाबाय माने फैसा मोनो नालाय लेबुआ एसे बांसिन मोनो जाहैदों थेवबो नै बैग्रिया बोथोर गदाय फिथाइया मोनाखै नै दाबो फाग्लासो आङो दाख्लैयो दैखौहाय नैबे साइडजोंनो सोदोंमोन आरो नैबेजों जावफ्लंनानै बेजोंनो सोफैदोंमोन आं ओमफ्राय दा दैया दङना गैया एसे नायहैनो आं र' बेयावथ' दा सफैयाखै हरै खर'थिं दङना गैया एसे नायहैनि आं ओरै गामिजों गिदिंना फैबाय आं रायजोफोर ओमफ्राय मेन लामाया नैबेयावनो दा दैयाथ' नैबेयाव एसे दङ नै दैयाथ' दङ नै नांगौ बायदि माने बै खर'थिंजाय बेखौनो ओरै गाव राननानै लानानै फैदों नालाय बेजोंथ' दङ नै नांगौ बायदि बेसिमावथ' गैया नै दैयानो दा बुस्थुआ बैहाय मोनसे राननाय दंबावो बेयावसो लांदों नामा हरैसो मोनथिला देग्लायनि मेसेङाव दैखौनो सोनो मोनगोन ना मोनला जाखो आङो गैया नैबेयावबो सेस दा एकदमबारे थाबायलांनांसिगोन आं ओरैजाय गैयाब्लाबो आधा किल'मिटारसो थाबायलांनानै होथेहैनांसिगोन आं दंग' खर'खौथ' मोनफैबाय दै राननायखौ साफा बेजों लांनानै दंजोबो नै आइये आं बिसिनिखौ दाख्लैनि भिडिअआवहाय आं देखायदोंमोन बिसोरो बेसेबां सोयो बे साननैसोआव सोदो होननानै ओमफ्राय बिनि उनाव आं गैया बेबायदि अबस्था आरोखि दा दिनैहाय एसे थिखोनानै लांफिननोसै आं माथो उफाय गावजों गाव गाज्रि मोनलायनायसो जालायलाङोसै आंनाबो बागानानो दासिमबो दैयानो सोनो मोनाखै नै बोफ्लंलांजोबदों नै उफाय गैया बिसिनाबा माबायदि अबस्था आंनि बायदियानो दङ जानांगौ बिसिनिबो खामानि मावफेरनि ना रायजोफोर गोबावसिम ओरैबायदि मेंबाय गेसानो अभारसै नालाय बेनिखायनो गोबानो ओंखारलायो दा बिदि होथेबाय आं नै एसे होथेजोब्बाय ओमफ्राय एसेखौ लांनायसै आरोखि बयबो समान राननांगौ नालाय
अ नै हिन्जाव लाङो फैबाय नै माथो सासेखौ सिनायहरनाखैमोन सासेयाबो माथो ब फिसा दङ नै बिलाय लानजाय ना इयो लानजाय आं खिथि रोङाना बिरा सालायदों आइयो नै सासे मोजां हमथाब मोजां हमथाब समायानो गोग्लैनोसैमोन दे फिदिंदो दे चलो सासेयालाय मै थाबोखो दा मानसिफोरनि खदाल लायनानै बहाय थेथेबाय नै दा थांथोंसै ओमफ्राय भिडिअ'आबो दोनथ'नाय जाबाय रायजोफोर मोनाबायबो फासथा सयथा बायदि स्टाइल जानो हमबाय नै ओमफ्राय दा ब्लगखौ बेयावनो दोनथ'नोसै जों न'आव थांनोसै दैया फैबाय थाथोंसै आरोखि जोंथ' थेखांखाबाय नालाय फैबाय थासिगोन थेंक इउ